बाय दिनैनि मोनाबिलि हर गेजेर समाव जों लाइभ फैलायबाय फैदो दे बयबो जइन जाफैलायदोलाय जइन जानानै कमेन्टफोर हरफैलाबायदो मा सोंनांगौ दं सोंलाबायदोलाय बोरै दं खबर सबर बेफोरखौ खिथाहरदो आरो गोजां बोथोरनि टाइमाव माब्रै खबर सबर बेफोरखौ खिथाफैदोलाय आरो जोंनो जोंना नै सानैसो फैजेनबायानो जइन जाजेनबायानो ना लाइक खालामनो दा कमेन्टखौ आरो बावथारनाङा लोगोफोर दे कमेन्टखौ हरथार नोंथांमोननि कमेन्टजोंसो मोजां मोनो आरो लाइभ फैनायखौ बरिया मोनो लाइभफोराव रायलायनो खिथाहरबानो जाबाय दे मोजाङैनो रायलायबानो जाबाय जों माइरं सुगासिनो हनै हाय बोलो एक बार हाय बोलो यार दे हाय बुंहरदो हनै मा ओंख्रि संखो साया ब्लग मा ओंख्रि संखो होनहरदों नै गैया ओंख्रियानो दाबो संनाय जाथ'वाखै दासो 5 मिनिटसोल' जाफैदों जोङो फैनानै दाबो बावखायाखै आरो दासो फैखादों डिउटिनिफ्राय फैनानै लगे लाइभ फैबायबो आरो नै जों बे मा खोमसि जाखोसै नै नाहरदो नोंखौ नाहरनो लुगैदों नो ओंखाम ओंख्रि संलायगासिनो हि फंबाय बिमल बर' ब्लग फैलायबाय नामा आदा ना माब्रै दं आदा खबर सबर बोरै नोंहालाय जोंहा बिराद मोजाङैनो दङ नै न'फ्राव थांबाय नामा नोंलाय न'आव थांनो होन्दोंमोन ना नोङो न'फ्राव थांखो ना माखो केरेलायाव दंमोन ना नोङो ना मोजांलै थांनानै केरेलायाव थायोमोन ना नोङो आदा ना ओमफ्राय केरेलायाव दा बोरै दङ खबर सबर बे कर'नानि जे दावराव जागासिनो दं कर'नाफ्रा बोरै जानानै दं दालाय माबोरै सोलिदों कर'नायालाय आपडेटफ्रा बोरै कर'नानि दा आपडेटआथ' बिराद गाज्रि खबराव सोलिगासिनो माथो ना माबोरै खबर सबर मोनदों ना मोनाखै आं थानायाव गैया माथो नों थानायाव गैया ना जोंलाय माथो एकदम बिराद खोनागासिनो दङ ना निउसफ्राव नायदोंना नायाखै निउसफोरावथ' एकदम बिराद गाज्रि खोनागासिनो माथो सानसेयावनो 2000 1000 थांनाय बिदि खोनागासिनो मोजांनो अनलायनानै था सानैजों अनलायनायाथ' बिराद अनो गैया ना मा होनोमोनलाय दा बानाय रागाजोंना रायलाया जागासिनो नै अनलायबाबो माथो रायलाया थायो हनै नुवाखै गोरा होनलायलांथारदों देनजारसो दे कमेन्टफोर हरदोलाय मा हरो दे सोंहरदोलाय जोंहा कमेन्ट जमदां नै लाइकफोरबो खालाम दे लाइकफोरखौ खालामनो बावो दस्रा भिडिअखौ नायबाबो लाइकखौनो खालाम आरोना
आं लाजिनोखौ सोलायबाय नोंस्राना बेवाया डेन्जार मिनि हरबाय ना हा माला मिनि हरा बिलाय माथो आंलाय नुवाखैलाय माला मिनि हरलायखो बिलाय नोंखौलाय माथो आंलाय नुवाखैलाय माला मिनि हरस्लाबलायखो बिलाय नुवा खोनायालाय मा मालाबा मिनि हरदोंनो नोङो नै मा मिनिनो सोर लाजिबायनो ओंखायनो ए बे माबामोन नामा बिमल बराना बुलथु ब्लगमोन खोमा दाखालै दाखालिब्रा बिदि खि दोनो होननानै मिनिदों माखौ बुलथु ब्लगमोन नङा दालाय बेना बुलथु ब्लगमोन ना नामा आतसा माबा नामा ने औ नामखौ मिनिहरदोंलाय नोङो नङा फोरमायनानै आं नामखौखि बिदि दोनो सोंदोंमोन आरो जोंना गाज्रि ओमफ्राय मोननाङा माबाया मा होनदों दिबिया बसुमतारिया मा ओंख्रि जाखो आदा होनदों गैया बिनानाव ओंख्रियानो मोनजाथ'वाखै दासो फैनानै ओंखाम संजेनदों ओंखामानो मोनथ'बावाखै दासो फैदों आरो आङो बिमल पागल इउटुबारे बिमल पागलसो बिमल पागल जायो होनलायनाया नोङो गाज्रि मोनदोंनो नै दे गाज्रि मोननांला दे आदा सरि नै खुलुमलाय हरबावबायसो सरि दे नङा दोन नामा सोंदों इउटुबनि नामखौ बिदि दोनो नामा होनहरदों नामा दे गुड नाइट आदा गुड नाइट उन्दुबायबो ना दानो आसामाव मालाय आराम दाबायदिबाथाय थाब-थाबथारना उन्दुनायफ्रा जोंहासो नै हर थौलायलायो ओंखाम जानाय लोंनाय संनायफ्रानो देबराज 2.2 हाय फ्रेन्ड हेल' जोंना ओमफ्राय दिबिया बसुमतारी मा होनदों गोजाङोना बिरादनो थाब उन्दुनांगौ गाज्रि मोनाखैब्रा आं मा होनदों गाज्रि मोनाखैब्रा आं मिनिफ्लांबाय थाफ्लांनो गोसो बेनोथ' जादों नामखौबो नों बिदि लाबायना आदा मिनिथावनो पागोल जाबायना नोङो पागोल इउटुबार जाबायना ओंखायनो एसे मिनिफ्लांहरदों आरो बियो हेलो देबराज कैसे हो देबराज भाई दे नै बेफोरखौ मिनिलाबायहर नै बे मिनिनाय दङ लाब दङ ओमफ्राय नैबे 100% वाव दङ बेफोरखौ हरलाबाय दे माथो रावबो जेबोखौनो हरथारा लाइटआबो खोमसि जालायो होथेबा कारेन्टआबो होथेबानो खोमसि जालायो जोंना मा खिफिबाय थाखो नोंलाय है अबाव खिफिनाय नुखो गोदाव सोराव मेलेम जाखो बेलाय अबाव खिफिनाय नुखो नोंलाय जोंना नै सोरबा गयारि हे आदा होनदों हाय हेल' सुजाता माइ क्लास फ्रेन्ड नै सोरबा नोंनि क्लास फ्रेन्ड नै सोरबा दलिचरन ब्रह्म ना मा होनो सोरबा नै सोर बे हा सोर नों सिनायाखैमोन नोंबा सिनायगोन खोमा माइ फैलाय दलिचरन सुजाता माइ क्लास फ्रेन्ड आच्छा दलिचरन मारै दङ दायो जोंहा नै बेंगालरावसो दङ खामानिसो मावफैला आंखौथ' मोजां मोनो नोंस्राखौ फंबाय आं मानो गाज्रि मोना थगायदों ओंखामसो संदों ओंखाम खिफि जाखांबाय मारदों नामा हैद फाग्ला खिफियाखैब्रा आदा बिदि बुंनो नाङा आं खिफिनोनो रोङा खिफिनाय हुदाखौनो गारबाय आं सिगाङावसो खिफियोमोन मोजाङैनो दं दलिचरन ब्रह्मआ आच्छा दायोलाय अबाव थायो जा मोजां खोन्थाबाय रायलायहरदो सोंहरदो दे कमेन्ट नायै आं खोमा संसै बबाव थाखो जोंहा नै दा संनायदों मोजाङैनो दं आच्छा दलिचरन मा ओंख्रि जाखो अबाव थायो दालाय
खैथासिम खामानियालाय बाहाय जोंलाय टाइमखौ मिथिखागौ ना र' दावराव जादों र' आदा जोंनि टाइमखौथ' मिथिखायोना जोंना 9टासिम होननानै ना फुंनि माबानिफ्रायनो 8:30निफ्रायनो गेजेराव सुटि दं आरो 1टानिफ्राय 4टासिमा दे मा सिरि जाखो कमेन्ट खालामनायालाय कमेन्ट हरदोलाय दे बयबो कमेन्ट हर आरो बयबो कमेन्ट हर बुख्रुबजोबसिगोनलां बेखौ दावराव-दावसि गाबलाबाय थायो इसिबां गाबबाबो गाबगानो रोङा आंना फारसेयावनो गयो नोंना मोजांलै मालाय मोनबायदां नै मा खामानि फंबाय सिटिगार मा खामानि फंबाय जोंनिया माबासो रेशन दखान माने ग्रसारि स्टरसो आमालै फंबाय एसे रागा जोंबानो बुख्रुबनो ओंखारनाङा गाबबाय थानायखाय बुख्रुबनो नागिरदों दावरावना एसे कमेन्टफोर फरायनो दावरावनो खोनायाबो मायाबो ना जेनेबा नों बानायनायानो बिदि टाइमावनो बानायखायोबालाय नोंसिनि कमेन्टफोरखौ नुनाय नङाना फरायनायाव जेनेबा आं फरायनायाव नोंसोर खोनानाय नङाना बिनिखायनो एसे माबाखौ बिनि समफ्लाखौ गाबग्रा समफ्लाखौ माथु हरनो नागिरदां दावराव गाबबाय थायोना बियो नों समफ्लाखौसो माथुनो नागिरदोंमोन आं माथो होनो खुगा होनो ना बे गाबग्राखौ मा होनो खुगा होनो ना बेखौ माथु हरनो नागिरदोंमोन आरो हां गाबो आलुखौनो जायाबा माथो ना आलुखौनो जानांगौ किल' नो मटर मोनै दङ ना दैया ओमफ्राय खोबाखै मानोथो खोबाखै मामानो खोबाखै एसे खोख्लैबाय दासो सिबदोंमोन आङो होनबा जानांला ओंखामखौनो जानांलाथ' आरो ओंखामखौनो गारनांसिगोन उन्दैनिफ्राय जानाय उखै गाननो रोङा मानोबो रोङानो ना आसलथे उन्दैनिफ्राय जानाय उखै गानांसिगौरा ने उखै गाननो रोङा माथो दसे मोनजायाबानो थानो हालायबावासो उखै गानायाथ' बाद दोन आं गैयाबानो एकदमबारे लेथ्रा खालामनानै दोनजोबो नै सयथिबो फैनानै एकदमबारे मावफैजोबनांगौ मावनां गालांखाजोबबाबो मा मावना गालाङो नोङो जेनेबा माथो फुङाव आंसो ओंखाम संनानै थाङो नोंलाय ओंखाम संनानै थाङो नोङो फोसाबनानै थाङो आं फंबाय मा गामि जोंनिया सान्तिपुर चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिफुराव खारलांबाय जोंना गैलाबाव हादानपारा हादान लागोआवसो थांबाय जों दाना हादानावसो थांबाय थाइगिर फिथाइ मोनग्रायाव नाथुर मोनजायो ओमफ्राय सिंसाब मोनो ना खुसुं मोनजायो होनदो खुसुं मोनो साम' लादाय मोनो मेरला मा मोनो एबाराव जोंना हादानाव जाख'लायनो हाया आरो ओंख्रिया नागिरना जायोबा जानो रोङोबा एकदम बिराद मोनजायो आरो होबाय था डाइलगखौ आं स्क्रिन रेकर्ड खालामखादों भाई मोजां जानाय नङानदां जोंना अर्डार दा किटचेन मा होनलायखो आंनिखौबो साबसक्राइब खालामना होदो आदा नायबाय थायो नोंसोरनिखौ दे साबसक्राइबखौ आं खालामना होखायो नै ब्लु खालामनायजों लोगोसे लिंकखौ ब्लुबो खालामना होबावबाय आं नै
ब्लु खालामबाय ओमफ्राय नैबे नै जोंनि बे नैबे मोनसेजों साबस्क्राइब खालामना हरनोसै जोंनि सेकेन्ड चेनेल ओमफ्राय बे जोंना सेकेन्ड चेनेल दं बे मबाइलाव नायबानो जाबाय आरो जोंनि सेकेन्ड चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हरबानो जाबाय आं नै नोंनिखौ साबस्क्राइब खालामना हरगासिनो दङ दै ओइ बहा थांखोब्रा लखरा अबासो थांलायबाय नै बेसो लखरा नै नोंनि चेनेलाव दा 179 दङ दा आं साबस्क्राइब खालामबाय 180 जाबाय जानांगौ नायदो ओमफ्राय जोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामहरफिनदो आरो आङो कमेन्ट खालामहरसै नोंनियाव हाय होननानै कमेन्टआव थांना साबस्क्राइब खालामफिनबानो जाबाय आरो दे करिब जोंनियाव दा 600 जाबाय जोंनियाबो साबस्क्राइबारा सेकेन्ड चेनेलावबो साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय आरो ओमफ्राय राकेश मानो राकेश येसुवारि राकेश बड' हेलौ ब्र राकेश बर' थेंक इउ ब्र लाइभआव जइन जानायनि थाखाय जोंना अर्डार किसाना माने थेंक इउ आं साबस्क्राइब खालाम दाखायबो हगारखादों फेसबुकआव औ नुखादों दे जागानादानो राबि सातिगा थेंक इउ फंबाय गुड नाइट आदा गुड नाइट बयखौबो गुड नाइट लसै ने जोंना पि गयारियाबो गुड नाइट होनहरबाय गुड नाइट बयबो उन्दुनायनि टाइम जाबाय जोंहाल' दाबो जोंना ओंखाम जानायनि टाइमानो जाबावाखै नै ओंखाम संगासिनोसो लखरखौनो मोनजाबावाखै लखर जानायनि टाइमानो जाथ'वाखै जोंना नै दासो जाहांहां जादों नै जोंना आरबि ब्लगआ माबा हगारलायबायलै आरबिसो बे जोंना खेबसे चेनेल बानायनो होफैनाया बे दे उन्दुजोब्बाय नामा बयबो आंहाथ' ख्रिस्टमासावबो थांनो मोनासै फ्राय गैया जोंहाथ' ख्रिस्टमास होन मा होन जेबो गैया जानाय लोंनायखौ बन्द' खालामबाय जोङो खालि मावनाय दांनाय फैसा खामायनायल'सै खामायनायाबो ओमफ्राय दा पकेटाव थाइसेबो गैया आरो मानि बेगफोरखौ नायोबा एकदम जिर'नो गान्दुआव दोनलायबावो ओमफ्राय मानि बेगखौ साइस गैया बायस गैयानो नङा गावनो लाजोबो थाइसेबो मोना आङो मावनायनिफ्राय मावैयानो साबसिन फैसा गैयि मा होनोमोनलाय फैसा गैयि मानि बेगखौनो गान्दु सिङाव सोलायना दोनबावो आरो जि गाज्रि ओमफ्राय फैसायानो गैखाया सोरखौबा लांजानो नायजानो गिलायबावो मालायफोरनि मानि बेफोराव फैसा थाखा थायोबा जोंनियाव मोस्रोमसो बाहा लायो गैया गावनो मोस्रोम बारायासो गावनो जानाय बाहायनायानो बारा थिफुदा खामायनो रोङा रुपिस बड' बोरै जाखो आदा रितेशवारि नोंहालाय माबा जाबाय थाखो रुपिस बड' मा बड' जाबाय थाखो मोनलाय माबा ओंखाम संनायावसो लाबोदेरना होफैयो राहुल बसुमतारी लाइफ इज गुड बय गुड भिडिअ हाय लाइफआथ' बिदिनोसै ब्र माथो होनबावनो लाइफआलाय दानो दं दानो गैयाना लाइफआ जोंनि थाखाय बिराद गोनांथि माबा ओंखाम संनायावल' लाबोना देखायफैबाय थायो नै लाइफआव सानैबो फैयाबालाय बोरैथो जानो ना गाव हारसिं हारसिं रायलायनांगौ आंल' हारसिं रायलायबा बिदि जायो ने मा मटर गोरान जादों नामा बेबायदि मटर जाबा गोदो उन्दैयाव भिडिअ नायबा सिख्लाफोरजों खुबैलायनायखौसो गोसोखाङो भाइ इस आदायाबो ना मा होनो ने देन्जारलै आदा नोंबो डाइलग होग्रा मानसिया खामानि गैया आं बिदिखौ खुबैफेराखै ओमफ्राय बिदि साना गोरान जानानै खिफि फुंना होनायखौ गोरोंमोन आरो होद खिफि बारदों नामारा बेलाय बिसोर खिफि बारखांनानै मोनामफैबायसो माथो नों खिफिदों माथो जि गाज्रि मोनामदोंबालाय खिफि मारबायथ' बियो माबा होनदों नै जोंनासो हिन्जावआ खिफिना होलायबावगौबा देन्जारथारलै
डेन्जारमोन ने उन्दैफ्राव बुंनाङा बाब जि दुगा मारामोन जोङो ना गारि बे माबाफोरखौ गारिफोर खारलांनायनि माबायाव बे मोनामनायफोरखौ गंथाबलायना मोनामसुखायोमोन दा हाइरडफ्राव माबानायखौ मोनामलाङोबा गोथाव मोदोमदों होनना मोनामसुलायबावोसोमोन ओरैबायदिमोन आरो सिगाङाव बैजाफोरालाय दालाय मा खोमसि जाखो माबो खोनायाबालाय दै खोबनो थिनो गैखा मा जायो बालाय लाय दालाय लाइटआ खोमसि जाना होदोंमोनलै एसे नुवा नुवा जादोंमोन दे बोरै जाखो कमेन्टफोरा माथो सिरि जालायबाय आदा इन्टारेस्ट मोनदों माथो नोंनि कमेन्टखौ नायनानै मोजां मोजां कमेन्ट हरबा बिराद मोजां मोनो आरोना इन्टारेस्ट मोनो उदखारि फारला नोंनि थाखाय आंनि जोनोम बेफोर भिडिअखौ जोबोद नायोमोन बा जोंबो नायोमोनथ' आरो उन्दैयाव जोंनावबो जोंनि न'आवनो टिभि दंमोन आरो ओमफ्राय बे मा होनोमोनलाय सिमां ना मोगथां जुलि एक्ट्रिस बुहुत जालायनाय बेफोरखौ बिराद मोजां मोनोमोन आरो नायनो बिराद नायबाय थायोमोन जोंबो मोजां मोनथारोमोन नायनो ना जोंहाथ' न'आवनो टिभि दंमोन बे समाव बिराद मोजां मोनोमोन आरो नायनो ओंख्रि संदोंलै हारसिउलाबायसिगोनलाय एबाराव बिरादनो दे जोंना कमेन्ट हरग्राफ्रा बोरै जालायखो माथो सिरि थाजोबो एसे मोजां मोजां डाइलग हरदो दे इन्टारेस्टनो डाइलग गोरों गोरोंनो डाइलग गोरोंफ्रा दे हरदो दे एसे आदाना एक्स गार्लफ्रेन्डआ साबेसेमोनब्रा बिमल आदा साबेसे एक्स दंमोन आदानालाय दाबो कमेन्टआनो गैथ'थारा माथो सिरिथारना र' दे आं नोंसोरनो मोनसे मोसानाय देखायनो दै जोंना नै मा होनदों गुड मर्निं सिस्टार आंबो सापर्ट खालामबाय आंनिखौबो खालामदो होनना शक्तिमान रामायणफोरखौ टिभि नायनो थांबा नायनो होआमोन इन्जुर गब्लंजोंसो नायखोमायोमोन र' एक्सखौ खोन्थाहरगासिनो दे खोन्थाहरदो दे जोंबोथ' बिदिनोमोन आरोलै मालायफोरनाव टिभिफोर नायनो थांबा एकदम नायहोजाथारामोन इन्दिरा सोरगोयारि हाय आब'ना बिनानाव जाखो जायखिया आंनिफ्राय देरसिन जाखो ना उन्दैसिन जाखो आं हाय आब' होनहरसै आरो हाय माबोरै दं खबरा बोरै खिथाहरलायदो दे सोर मिनिलाबायखोलै हि मा खाल दं सोर मा कमेन्ट हरलाबायखो या मा कमेन्ट जाखो बेलाय या सोरनि कमेन्ट सोर हारसा फाग्लाफोर कमेन्ट हरलाबायखो होननानैनो जोंनि सेकेन्ड चेनेलाव मैयाना दाख्लै लाइभ फैदोंमोन ना सोरबा कमेन्ट हरलाबायथारदों बेखौ नायदां दंबावथारोनो सेकेन्ड चेनेलाबो वाट्च टाइमानो दाबो जाया माथो वाट्च टाइमानो 663ल' जादों भिडिअखौनो हगाराना जों बेवहाय भिडिअ बानायनो थिनो आं खामानि गैया बे भिडिअखौनो बानाया माबा टाइम मोनानो बेहा दैले बोरै जायोथाय टाइमखौनो मोनानो बियो रिल्सल' बानायबाय थाबाबो फुंनिफ्राय सानसे रिल्स बानायो बियो ओमफ्राय मोनसेल' हगारनो हायो रिल्स बानायैनो र' रिल्सखौ नायनि ना नोंसोरो आं खिथाहरनायदे बिनिया रिल्सखौ ओमफ्राय नै फेसबुकाव बे नायदो नै माथो नुवाखै नामा नै फेसबुकाव नाय बियो जोंनि माबानि आरो बे हिनजावनि नायलाय नै सुजाता कुइन 11,000 दङ आरो फल'वारा जोंना इन्दिरा आब'आ मा होनदों साब खालामना
होदोलै ब्र जोंनिया दे नै दानो खालामगासिनो आं 1 मिनिटावनो साबसक्राइबार खालामहरनोसै आं नै बुंनाय लोगो लोगो हरखायो आंना नै बोरो अबाव थांखो जोंना इन्दिरा आब'नि कमेन्टआलाय नै मोनबाय नै साबसक्राइब खालामबाय 185 जानांगौ दे 185 खालामना हरबाय आं नायदोल' आब' बेल आइकनखौबो बे कुलटुं होनग्राखौबो दामना हरबावबायसो कुलटुं होनलायलांबावबाय डेन्जार बरिया दामना हरबाय आं नायदो दे ओमफ्राय जोंना माबाया बिमल आदाया मा होनलायखो क्लास 2 आव 2 क्लास 5 आव 3 गारि सलायबा 7 जन नामफोरा रानखाव रनिमा मैना जुलि जोमै बा आरो दंबावो थोद डेन्जार मानसिलै नोंबो आदा हामारदोंथ' होनबा नोंबो क्लास 2 आवनो 2खा होनबाथ' नोंनि बैसोफ्राबाव बेसेबां थांनांगौमोन आंनि आन्दाजाव आयु लोंग्रा दै खिथोनलायनानै सयथिनोबो आंनि आन्दाजाव नोंनि बैसोआ बै समाव क्लास 2 आवबा बेसेबां जागौमोन बोसोरबासो जागौमोन ना आरो क्लास 5 आवनो 3 बाव आरोना गारि सालायनायाव आरो 7 जन डेन्जार जादों होनबा मोजाङानो जोंना राहुल बसुमतारिया मा होनलायखो मा रायदों आदा रायाखैलै जेबो नै सावरायदों एसे खोथा बाथ्रा इन्दिरा दानफ्लांफिनोलै भिडिअ नायना हो दे भिडिअखौ नायगोन आं दे भिडिअ नायनानै कमेन्ट खालामगोन आरो दे नायबाय थाफिनगोन जोंना ओमफ्राय बिमल बर' ब्लगआ मा होनखो 31 जाबाय आङो दे दा 31 जाबायबालाय मोजाङानोसै ओमफ्राय क्लास 2 आव 6 इयार्समोन 6 इयार्सआवनो होनबालाय नों सानै गोसोथोनो हादों नामा आदा 6 इयार्सआवनो 2बा डेन्जार दे होनबालाय नोंबो खाटारनाक जिनिसमोन ना खम नङामोन होनबा नोंबो आदा मानिनांगोन ना 7 जन एक्स दङ दा ओमफ्राय एक्सफोरा गोसोखांगोन ना खाङानो नोंखौलाय फनफोर हरला नामा दालाय एक्सफ्रा मालायखो मालायनाव दै हैदों गैया दे लाइकबो खालाम दे बयबो माथो लाइकबो खालामा भिउआलाय माथो मानसिफ्रालाय बिराद जमा दङलाय माथो ओमफ्राय रावबो साबसक्राइबखौनो खालामलाङाखैलाय माबाखौनो मा होनो कमेन्टखौनो खालामा लाइकबो खालामा सिरिल' थायो एसे लाभफोर हरलाबाय लाभ दङना दाना लाभ हरग्रा ओंखारबायना बे लाभखौ हरबानो जाबाय दे मिनिट लाबायहर एसे मिनिनायनिबो अपसन दंसैना दाना मिनिजासै माथो खावब्ला नुबाय थादोंब्रा नेटनिसो प्रब्लेम जाखो ना मानिसो प्रब्लेम जाखो बेलाय नेटनि प्रब्लेम जादों 4G नांगासिनो ना जोंना आदाया मा होनलायखो नै आदानि कमेन्टखौल' मोजां मोनथारसैलां नायनो नेपालि आदिबासि आसामिस बेंगलि बिहारि गासैखौबो गोसो थोनो मोनदोंमोन बा खम डेन्जार मानसिलै नोङो आदा होमबालाय बिराद मानसि गोसो थोदों माथो नोंबो होमबा ना नेपालिनि मानो बा हागौ नोङो आदा होमबा ना जोंना क्रेजि क्रिएटरा मा होनदों ओइ महायनि नोंलाय आसल आङो माबानि चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुर क्रेजि क्रिएटर ना क्रेजि क्रिएटरखौ नायनि आंबो सेभ खालामनानै नोंलाय बहानि क्रेजि क्रिएटर बबेनि नोंथाङालाय ए नोंबो बिनिनो नामा होमबालाय चिरां डिस्ट्रिक्टनिनो नामा पाबजि गेम गेलेबावोसो नामा ने आसल
सिगाङाव गेलेयोमोनलै आंबो दाना गेलेला आङो गारबाय आं गेलेनायखौ सिगाङावबा आंबो बिराद गेलेयोमोन आरो दा गैला जाला बिसोरखौ गेलेनो बाबाय आं सोरबा आइडि बायग्रा दंबा आइडिसो फानसै आङो बे माबाखौ आंनाव पाबजिनि आइडि दङना आं बेखौसो फानसै आरो आंनि लेभेला दा थांनानै दङ 72 ना 76 आव थांनानै दङ ओमफ्राय आं गेलेयैया गोबाव जाबाय आरो गेलेयासै गोबाव दिननिफ्रायनो गैयाबाबो 5-6 मास जाबाय आं गेलेयाखै ओरैनो दङ दाहालागै गेलेयोबा 100सो थांलायलायसिगौमोन सोरबा बायग्राफोर दंबा खिथादो बायग्राफोर दंबा सोरनोबा खबर हो गासिबो रयेल पास लानाय मा लानाय आउटफिट दंजोबो बायनो हागोन सोरबाफोर बायग्रा दंबा थाङै थाङै गोरलैसो मोनबाय हिनजावखौनो मा होनदों दा 20ल' आंना हिनजावनि बैसोआ दादा बोरैबा जागोनलै बे हिमन्तनि ओंखामफोरखौ बोरैबा मोनजाहैनो हागौ बेसे सनाव हाबा जानायमोन आदायालाय दालि ओंख्रि बोरैबा मोनजाहैगोनलै आदा एसे खबरदार दालि ओंख्रि मोनजायोबा सेस जाथारगोन ने आंबो दे एसे मोजाङै आदा साबधानथा दासो 20 बोसोरबा बोरैबा मोनजाहैनो हागौ आंबो गेलेयो पाबजि न'आव थांबासो गेलेयो पाबजि गेलेबासो मबाइलनि मोनबाय थायो दे नङाबाथ' मोना आरो ना पाबजि गेलेयाबाथाय मबाइलखौ लानो मोना नामा आदायालाय न'आव थांबाथाय बे आं जोंना हजोंहाय माबायाव सान्तिपुराव जोंना हादानाव टावार नाङामोन ना बेनिखायनो गेलेयामोन आरो दा बाव फैबाय बावबो आं गेलेनो बाबाय आरो सिगां गेलेदावोबा मोजां मोनोमोन ओमफ्राय दा गेलेला बासै गारबाय आं गेम गेलेनाय हुदाखौ आंनियालाय मा लाइटआ हारसिंनो मोदानलाय मालाय जाबाय थादोंब्रा बे लाइटनि एसे प्रब्लेम ना मबाइलनि एसे प्रब्लेम जाखो लाइटआलाय मा मोदानलाय मालाय जाबाय थादों 3 बोसोर जाबाय हाबा जानाया बेवाइया रागा जोंबाय खोमालै फंबाय बेना बिदिनोसै खर' गाज्रि थांबा रागा जोंबाय थायो मा ओंख्रिमोन आदा गैया नै ओंख्रियानो दासो माबा संगासिनो आलुजों मथरजों जाथ'वाखैनो दाबो बिदिनो रागा जोंबाय थायोलै बेयो आदा बेफोरनि खोथाखौ खोनासंनाङा नों ओरैहाय आंजों रायज्लायहरबाय था बिदि रागा जोंनायनि खोथाखौ खोनासंनाङा दे जोंना क्रेजि क्रेक्टरा मा जायो हरदों दे मा ओंख्रिमोन जाखांबाय नामा जोंना मा होनखो सफारि गोमोन बुंनाय बादि बुगाबाय खोमा बेवाइया बिदिनोसो माथो होनबावनो हिनजावफ्रालाय बिदिनो बुगाबाय थाखायोना आलु अमा दालिसोमोन आंना गोथावलै नोंसिनासो मालाय जोंहासो अमाखौनो मोनजाया सोर सफारिजों रुजुदों आंखौहाय मोनगोनसो नै खोस्लिजोंसो खोस्लि लालायबोबावो नुवाखै खोस्लिजों बुख्रुबजोबसैनो जोंखौ बुदला बुदलिनो माबा हाथाय थाथाय गालायनाय हा बोरै जाखो आदा सिरि जाथारबाय माथो नोंलाय माथो आदायालाय न'आव थांनो होनदोंमोनलाय डिसेम्बरावलाय बोरै जाखो सोलायलायबाय नामा आदा नोंनालाय थांलालाय दाना आंसो बादिनो लागाव देन्जार मिनिखाबायलां मिनिबायसो होमबाना देन्जार मिनिनांखागौ बिदिनो आंसो बाजैनो नै जोंहाबो क्रेजि क्रेटरा मा लाइटआबो मबाइल सोमावबानो जोङो नामा
रोंला मबाइलाबो ओरै सोमावानो लाइट जोंलाय नै थाङा होनखादोंमोन माथो आं आंलाय बोरैबा थाङोसो होननाय खोनाफ्लांदोंमोनदांलै आंना खोमायानो थाङा होननायखौ थाङो होननाय खोनाफ्लांदोंमोनदां बोसोरबेसे थाबावगोन होनबालाय दंखायो बे बिनिनोखा मबाइला ओंखाम जानायाव बियो नायथ'वा दा ओंखाम जानो नागिरदोंना दा ओंखाम जाखांबा नायगोन बियो रिल्स बानायगोन मालाय दा माबायाव नायहैबानो जाबाय बिनि रिल्सखौ नायनोबा मा होनो सुजाता कुइनाव माबायाव थांनानै फेसबुकाव थांनानै सुजाता कुइन होननानै सार्च खालामबानो मोनगोन आरो आंनो होनदों नोङो लांदो नै हानहरलाय बेनिफ्राय हायोबा हाबलाङोथ' नै ने मोनहाहरोबा लांदो आरो बेयावनो गेलेयोमोन आरो नै पाबजिया आङो मिनि हरबायसो माथो हानना मोनहा हरासै नामा ना मिनि हरनांगौसो जाबाय सेकेन्ड हेन्ड जोयो आंहाय खुरिया गाव गोदान लाबाथाय आं सेकेन्ड हेन्ड इस खोनादों मा होनदों खोनाहैदोंना गावनो सेकेन्ड हेन्डखौ होयोनो ओमफ्राय आंहा गोदान लायोनो मालाय गोदान आइफनसो मालाय मोनदां बेलाखि आइफन नङालै दुप्लिकेट आइफनसो बियो नै आइफननि केमेराया बिदि जायाना नायलाय केमेरा स्टाइला आइफनना बिदि जायाना आइफन लानो अकात गैयालै जोंहा नै नोंसोर देखायनोसै आं बेनोमोन दाख्लै लाबोनाय बेना आइफन गावनि लाखोन्दा बोराय सेकेन्ड हेन्डखौसो होयो नै मालाय बेखौनो देख्ल'लायबाय बे आंनिफ्राय नै बेखौ लादों बियो दाख्लि बावहाय सप्तासेल' जादों कभाराथ' आइफननि सेकेन्ड हेन्ड कभार नङा आरो बे माबा होनाय स्टिकार होनाय बियो माने बे स्क्राच जायो नालाय स्क्राच जायिनि थाखाय बेखौ होदों आरो नैबेखौ स्क्राच जायिनि थाखाय नङाबा स्क्राच जाजोबो ना बुस्थुआ मानोथो सेकेन्ड हेन्डखौ होबायरा नोंलाय फंबाय उफाय गैयालै आदा नायना हरदोलै नोंनि बेवाइनो आं गोदानखौनो बायना होनो हायासै माथो नोंनो बायना हरदो दे ग्राफिक्स होनाय आरो बे ओरैनो डिजाइन खालामहोनाय मानो होनोबा नैबे सिङाव बे क्रास जाजोबो ना क्रास जायैनि थाखाय होदों आरो मे बि एक बार बेंगलुरु गाया था ओमफ्राय मा जाया जेन'बा बेंगालराव फैनानै खेबसे फैनानै ओमफ्राय मा जाया दे बुंहरदो राहुल बसुमतारी आदा बेंगालुर में एक बार आया था उसके बाद क्या हुआ वो बताइए गया था वो मत बताइए अभी कहाँ पे है वो बताइए और क्या हुआ था वो बताइए बस मोनलायनानै हाबा जानायनि थाखाय गावनि बिमा बिफाजोंनो सोमोन्दो गारजादों नै लखरा आं लरालै आं हरालै आं मबाइल बायना हरबा खारफाबोगोनसो आजिखालि देनजार ना 5G नि जुग ना खारफानोबो गद गैयालै ना आजिखालि 5G नुबाथाय खारफायोनोब्रा ने आदा मानसिफोरना देनजारसो हिनजावासो दाबियो जोंना हौवायासो दाबियो लागावानो जादोंलै नै आदानि कमेन्टखौ नुबायना इन्टारेस्टल' मोनो आं आदानि कमेन्टखौ नायबाथाय आं हरालै नो मबाइलखौ बायनानै खारफाबोगोनसै बेनो खारफानोबो गद गैयालै ना आजिखालि खुनु गद गैया खारफाग्रा खारफाया मालायफोरना हिनजावफ्रा दाबियोबा आंना हौवायासो दाबियो जाहोगोन आं हौवाखौ फिसिनानै खारफानायनि नेम गैया बाव आजिखालि हिनजाव मावनायखौसो जानांगौलै आदामोन ना हिनजावफोरखौ मावनानै जाहोजाया हिनजावफोर मावनायखौसो जानांगौ बांद्राय खर' सायाव नैबाव थिखोनानै दोनबा गोजौआव थिखोनानै दोनबा खारफालाङोना आजिखालि ओरैबा बिराद खारफालांगासिनोथार ओंखायनो खर' थिखिनियाव दोननाङा एसे गाहायाव दोननांगौ नङा होमबा खाथियाव थाना बिदि बुंबाय थानाया
लागायसिगोन नोगोराव फंबायनि खाथियाव थानाय बिदि बुंबाय थानाय लागाय जासिगोन नै ओंखाम जादों आं नै ओंखाम बे ओंखाम जादों बोरैबा लागायनोबो हागौ ना ओंखामफोरखौसो थुसोलाबायफैनो हागौ बे खुगायाव बेखौसो गिनानै दं आंबो र' बे लागाय जानायखौसो गिनानै दङ लागायनानै दौबाथ' मोजाङानो ना लागायालासिनो बे दौबासो एसे गाज्रि जागोन आरो ओमफ्राय नै खारफाखायोना औ खारफायो आजिखालि बुंजाया नुबायना नै र' आं मोनसे खोनासंगोनि सोरजों खारफादोंनो दाखालि निउसफोरखौ नुदोंना नोंसोरो मासे सिखिरि ओमफ्राय सानै माबा होनलायनायखौ मासे बारसे बिबाराव मानै सिखिरि होनलायनायखौ खोनादों दा निउसआ बिराद मोजां मोनने मालाय आंखौथ' लागायनो हाखाया हाबा हाखाया हाहा गोजानाव आंहा गावहा गिनाया बिराद जालायबावथारबाय आरो बे आदाया बिराद गिबावबाय आरो बे लागायजानो खोस्लिजोंसो हरजाबावगोन नोङो र' आंजों खोस्लिजों होहरनोसैनो नोंखौबो गोजानाव थाबाबो खुबैहरनोसैनो मबाइल डिसप्ले बायलायनाय मबाइलाव खुबैहरनायानो नोंनाव नांहैलायनायाव बुबावनोसैनो दाना रागायानो औ बे औ बेनोथ' जादोंलै ने मासे बारसे बिबाराव मानै सिखिरि होनलायथारदोंमोन नामा निउसआ बिराद मोजां मोनो खम जारला जादों बे बारसे बिबाराव मानै थांनाया सेंग्राफोरलायबावसो ओमफ्राय हाबा जालायबावनायसो आजिखालि सेंग्राफ्राबो हाबा जानायखौ बिराद मोजां मोनसैलै ना मेन बेंगालुराव बम ब्लास्टिं हैद फाग्ला बोरै बम ब्लास्टिं जालाबायखोरा दा नोंनालाय माला बम ब्लास्टिं जाखो माथो बम ब्लास्टिं जानायखौनो खोनाफेराखै आंलाय दासिमबो होना हो खनसे खोस्लिजों बेवहाय लोगो जाहरदों नोङो आदा लोगो जाहरदों आं खोस्लिजों बुजाबा नों मोजां मोनगोन बे खा काम कर रहा था ये क्या है भाई समझ में नहीं आ रहा है कोई अच्छा से लिखो पत्थर का काम अच्छा ऐसा बात है पत्थर का काम कर रहा था तब क्या हुआ बम ब्लास्टिंग हुआ क्या आंलाय माथो खोनाफेराखैरा भाई माला बम ब्लास्टिं जाखो माला माबा बाल्थिं बेफ्रुखो बेफोरखौलाय माथो खोनायाखै आंलाय बाल्थिं बेफ्रुनाय बम बेरनाय बेफोरखौ खोनाफेरथाराखै आं माथो बेसेबां सनावमोन बेलाय बेफ्रुनायालाय नों सोर साबेसे थायो आदा जों सानैल' बोराय बुरैल' बोरायजों बुरैजोंल' नैबे बुरै ओमफ्राय नैबे बोराय नै सानैल' थायो जों सानैल' रावबो गैया माथिमि हारु दैजानालाय सारै मानफारसु मोजांलै आदाया मालाय नेपालिबो गोरोंबाव नामा ना आदा सोलोंनांगोनलै आदा नोंजों नेपालिखौ ओंखाम जानोसै नै गोराननो जाफानोबा फैदो नै आदा नै ओंखामा नै नैबे जोंनि ओंख्रि नै मटरजों आलुजों ओमफ्राय नैबे बानलु लागायनाय दङ नै हालदै बानलु संख्रिफोरखौ खिथाथ'ला ओमफ्राय नैबे ओंखाम नै जागासिनो आं लागायदों नै जानाया खोस्लिजों बुजालायनाय जाबाय आं बेखौनो नेपालि आदिबासि बेंगलि रोंजोबो आं रायलायनो बेखायनोथ' नों गोसोथोनो मोनदोंलै आदा नेपालि आसामिस बेंगलि गासिखौबो गोसोथोनो मोनदोंमोन ओंखायनोसो र' थांगासिनो गाबोन आदा दे फैनानै जाफैदो आं दोनगोन हा मा दफ्लानिबो हाबावसो दफ्लानि बुस्थुआलाय माथो हा दफ्लाखौ खोनाफेरबाय नों
मा होनदां दफ्लाया आं बुजियासैलै दफ्लायाबा मामोन बे माखौ इउटुबार जाखो दफ्ला मिथिलायैलाय इउटुबार जाबा माबाखौ दफ्लाखौ मिथियो आरोना दफ्लायाबो जाथि आं मिथियाना अरुणाचल प्रदेशनि भाषालै दे आं बारा मिथिलाबायालै आदा मा लेंगुवेज दं बेफोरखौ नायलाबाय आं आउट नलेजफोरखौ बारा मिथिलाबाया आङो थाबसेवा हैस माबेलाय थाबसेवा होननायालाय मा होननाय जाखो बेलाय आदा थाबसेवा होननाया मा होननाय जाखो बेलाय ओंखाम नांबावगौ नामा ओइस बा मानि होखो नोंलाय आदा ओंखाम नांबावगौ होननायालाय दा जेन'बा आदाया एफाग्राब सिख्लाफोरखौ गोसोथोबाय दा बर'खौ मोनखो ना हारसाखौ मोनखो नोंलाय आदा मा जाथिखौ मोनखो नोंलाय दालाय नोङालै आंहा फेरो आन्दाफोर थोद आं बुजियालै बिदिखौ बर' हिनजावब्रा बर' हिनजावखौ मोनदों होनबा ना आंहा गेजेरावनो ससेखौसो मोनदोंलै गेजेराव ससेल' आंना ओरैबो थाङा ओरैबो फैयाखौसो मोनदों हेल' ब्र हेल' एम सागमा हेल' ब्रो एम सांमा बताओ कैसे हो मोनाबाय बिरादनो आं गुबुन हिनजाव लाखाया होनना कसम जादों उन्दैयावनो दे मोजाङानो होमबालाय माय बिजां ब्रो ठीक है अच्छा है ना आपका लैंग्वेज हमको समझ में नहीं आया ब्रो आप हिंदी आते हैं तो हिंदी में लिखिए हिंदी में बोलिए हिंदी में लिखिए जो भी करना है हिंदी में बोलिए 10टायावसो जायो ओंखामखौनो आदा नोंसिना जोंना ओंखाम जानायनि टाइमिं गैया फंबाय मानो होनबा जोङो नै दा फैयो माबायावसो मा होनो 9टायावसो डिउटि गबाय नालाय डिउटि गनानै नै दासो ओंखाम संबाय जाबाय जोंना टाइमिंनि खुनु माबा गैया एखमबा 11टा जालायो बिनिखायनोथ' नुबाय आङो हामख्रंजोब्बाय नै बुद्धिफ्रानो गैला सिगां सलमान खान बायदिमोन दा शाहरुख खान बायदिसो जाबाय मासि जामा ओइ ब्र नैबेलाय मा होननाय जाखो आदा नै नायद' नै बिनि कमेन्ट मोनसेखौ नायद' नै बिनि रिप्लाइखौ हरद' आं बुजियासै मा खामानि जाखो आदा आंनि माबासो ग्रसारि स्टरसो माने जोंना डिलिभारि हैनांगौ मानांगौ बेफोरबायदिसो आरो ग्रसारि स्टरनिफ्रायथ' रेसन दखान रेसनखौ मिथियोना
माइरं मोनो मा मोनो जोंना माने अर्डार फैयो आरो अर्डार फैबा जोङो गोजान गोजानाव गारि लानानै डिलिभारि खालामो बिमा ओंखाम मोनला एसे दे थोद फाग्ला जासोआखैब्रा एसे खम जादोंना नै ओंख्रि गैला जासोनायजोंनो हरबाय होनबा बेयो ने जासोआखैलै आं दासो जादों नै ओंखामखौनो गुड नाइट ब्र राहुल बसुमतारी उन्दुदो दे गाबोनफोर फैफिनदोलाय जाखांथारनोसै आदा नै दे बोरैबा सिरि जाखो आदा बेजों नोंसोर थानाया बासा सोलोङाखै नामा कालका टीम कालका टाइमिंग भी यही है कल भी यही टाइम में आएगा हम लोग ज्वाइन करना बस रोंबो जोंबो रोंजोबो कानाडा रोङो कानाडानि मा रायलायो जों रोंजोबो आरो जों बे थानाय जायगायाव मा बुङो जों गासिबो रोंजोबो आरो ओरैनि भाषाखौबालाय रोंजोबो आं बे माखासे भाषाखौल' रोङाखै आरो ओके ब्रो कल आना दोबारा से कल आ जाइए बस बात करेंगे जों थानायाव बे कानाडा भाषाया सोलोंनो बिराद गोरलै आरो बिराद नर्माल मोनो सोलोंनो आं मालायालामखौ बुजियो बुजिनाया ओमफ्राय सालायफ्रानो गिदिङालाय मालायालामखौ जाथारा आयु गुदु गुदाथार बोरैबा रायलायनायफोरखौनो बोरैबा माबा खोनायासो मोनो आंहा बिसोरनिखौ बिराद गोरा बिसोरनिया बुजियाथार बिसोरनि भाषाखौ आं बुजिथारा मालायालामखौ जानला मोनला दे लोंग्रोदो मावहरनो बेखौ मावहरखो गस्लाखौ अबाव दोनामोन सिदों मा नांदों लिमोनदों थाव सोदां मालायबा थाव बायदिसो हनै माथो अबाव दोनामोन नोंलाय बोहाबगासिनोसो नामा होनबालाय आदा नोङो ने लोंखावगासिनो जोंना मा होनखो दे होनबालाय आदा जोंना गुड नाइट मे गड ब्लेस इउ गुड नाइट गाबोन फैफिनगोन आं नास्तायाव दे बाय बाय ब्र गाबोन फैबानो जाबाय गाबोन जइन लाफिनदो थेंक इउ स माच लाइभआव फैनानै इसिबां टाइम जोंनि लाइभआव सापर्ट होनायनि थाखाय दे बिदिब्ला उन्दुदो गाबोन हर फैफिनबानो जाबाय आरो ना जों फैनाय टाइमाव बेफोरबायदि टाइमाव फैफिनबानो जाबाय गाबोन जों सानफ्रामबो फैगोन एबाराव दे बाय
बेवाया माथो खाब्रां खाब्रांथार नङालै जौ लोङाखै फाग्ला देन्जार माथो नोंबो थोद आंहा नोंखौ जौ लोंनोसो नंदों नों लोंग्रोनि होनबाय नालाय र' दै लोंग्रोनि दैसो होनदों आरो ना आंहालाय बेखौ माबा जौ लोंग्रोनि होननायसो खोनादोंलै आदा दे सरि आंबो ब्र' आदा दे होमबालाय गाबोन फैबानो जाबाय फंबाय राहुल गाबोन फैफिनदो बे टाइमावनो दै बाय बाय सानैखौबो बिदि दे आंबो मोजां मोनोथ' आरो आदा नोंजों लाइफआव नों फैयाबाथाय मोजांखौ मोना आं र' दै आदा आखाय सुग्रोनि बुरला जारला उन्दुनाय जानाय थानायसो मोनखाबाय आं मिथिनोबो जाखांबाय आदा नै फैफिनबाय एबाराव इंलिसनि भिडिअखौ मा होनो बेवाइनाव सोंलाय दे गाबोन एड खालामगोन फंबाय दे राहुल गुड मर्निं एड खालाय दे खालामगोन दे खानायाबो लावबाय नै इंलिसनि भिडिअखौ मा होनो बेवाइनाव सोंलायनो माबा होनो मा होनो आबिमा इंलिसनि भिडिअखौ मा होनो नों मा होननांगौ भिडिअ होनगोन भिन्दिलै नै भिन्दिसो होनो नोंनि भिन्दिसो होनो जोंहा मिथियालै आदा मा होना बेफोरखौ फरा लेखा नङा बिदिखौ बारा मोनथिथारा ने ना पढ़ाई है ना लिखा है ऐसा हम लोग क्या बनेगा खाएंगे पिएंगे बीवी रखेंगे दो दो तीन तीन बच्चा करेंगे बे लोगोखौ खोनाबायना आदाया नै भिन्दिखौ मा होनो इंलिसाव भिन्दिखौ चाइना पढ़ाई है ना लिखा है हम लोग क्या बनेंगे खाएंगे पिएंगे शादी करेंगे बे डायलगखौ खोनाबायना आदा नोङो नों खोनायाखैबा आं दामना हरनांगौ र' दे आं नोंनो खोनासंहोनि दे आदाया खोनायाखै जानांगौ आदानो खोनासंहोनां र' दे आदा जबरदस्त डायलग एक्टरनि ब्रफा इस जादोंना
मोनथ' मोनासैब्रा सिगाङावसो मोनबाय थायोमोन फेसबुकआवसो मोनगोन नामा इउटुबाव गैया नामा बेलाय डमिकेन्स नै आदा फैलायबाय एस दे जइनिं खालामनायनि थाखाय बिराद गोजोननानै थाबाय फैलायबायना होमबा लेडिस फिंगार होनोलै ए दे जों बारा मिथियालै आदा फराय लेखा नङा मा नङा बेफोरखौबाथाय मोनथिथारा जोंहा नोंसोरनो नै मोनसे मोजां भिडिअ नायहरनां डाइलग होलायनायनि दै नायनानै लाबानो जाबाय लेडिस फिंगार होनो ना जेम्स फिंगार होनो जाबाय थानो बेखौनो लेडिस फिंगार होनो आदा नों केरेला मेहो नङा आं केरेलायाव नङा जोङो माबायावसो नै बेंगालरनि हालामावसो हादान बेंगालरावसो दङ जोङो जों केरेलायाव नङा जोंना आदाया मा लाखो बिमल बर' हिनजाव गदाय मोनबा लागोन ना लायानो होद फाग्ला लाजानो नङालै सासेखौनो जाहोनो हायाखै माथो सासेखौनो जाहोनो माथो जिर'आवसो थांनानै दंहैयो आरो हिनजाव गदाय हिनजाव गदायजों बाबरे रायलायबाय थायोमोन बियो दाख्लैफोर आंजों रायजानानैसो एसे हिनजाव गदायजों रायलायगारदोंनो नै बिना माबा गामिनि सिनायनाय मानायफोरजों रायलायबाबो हिनजाव गदाय जायोनो माबोरै मिथिगौना आदा बे सिगाङाव माने एक्समोन आरो बियो बेबो हाबा जाबाय आंबो हाबा जाबाय बे सोंहरदों आरो ओरैनो मोजां गाज्रि बे माबोरै दं होननानै एक्सानथ' बेखायनो आंखौ दहाय होनहरदोंमोन ना हिनजावफोरखौ बांद्राय माबा जाया होननानै बेनो जोंना हौवायानो देनजारखा बाय आदा वेस्ट बेंगलनि आं आदा दे मोजां दे होमबालाय बिराद गोजाननि फंबायाबो ने लानांगौलै लानानै खामानि मावनो हगारजोबनांगौ हैस बिदियानोथ' न'आव जादों जिराय जिराय जाग्रा जागोन आङो होद होनबालाय आदा आंनो हिनजाव गदाय सानैसो नागिरना होदोलै गदाय लानानै आंजोंल' जिरायनानै जानोसै हिनजावफोरखौ खामानियाव थिनहरजोबनोसै आं ओरैनो आं मावनायखौसो जायो बियो आरो मोनबावबाथ' साबसिनसो साबसिन जासिगोन बियो जाबावगोन बिराद बरिया जागोन हिनजाव गदाय लानोसै दाख्लैनि बायदि बाल्थिं गोमालायनो नागिरहैनोसै ने आदा बिदि डाइलगखौ खुरो अबाव गाखोनो फैलायखो दाखालिबा मालाय एकदम बाल्थिं गोमालायनाय नागिरलायनाय जाथारदोंनो बाल्थिङा जोंनावसो दंफैयो ओमफ्राय आरो होद होनबा नोमबाजैखौ लांदो है फाग्ला जायाब्रा बिदि दा लादो होनफ्लानानै लावथि लाना होसोजाबा मोजां जागोन बे लखरा आदा नोंजों दा लादो होननानै बुंहरनाया ओमफ्राय लाखांनायनि उनाव होसोबोबा समायगोनफा देलाय फट'खौ दिन्थिहरलाय नाहरना माबायदि आंजों समायगोन ना समाया नैबे जायला बसुमतारिजों समायोबाथ' लाजागोनानो ने आदा होसोआलै होसोआ है होसोनोबो गद गैयालै आदा नोंजों दा गोदै बुंना सिखा खंखाय लाना होसोबोथोंसै एवस्रांलाजोबनो मोजां जागोन बे बिदिजों नामाव गैया गुनाव गैया बरना मोनलाबायबाना आंनि हिनजावखौ लानानै खारलांबाय होननानै सिखा खंखाय लाना होसोबाबो मोजां जानाय नङालै आदा नोंजों दाथ' होसोआ होनना बुंदों उनावसो होसोबोब्ला मोजां जागोन बे 11ता जालायबाय माथो टाइमाबो टाइम जाबायानो बिरादनो आदा उन्दुनो ओंखाराखै नामालाय आदा
अबसे सिखा खंखाइया गंथाम दंमारो आंनाव थोद होनबा जानाय नङालै सिखा खंखाइ एफा बुरजा लाखाना बे जासिहरनायजों मोजां जानाय नङा बे गाबोनफोर फैनोसैलाय नामाब्रा आदा माथो उन्दुनो ओंखारनाय मोनबाय 11था जाबायना नै दिनै एसे उन्दुनो ओंखारनाय मोनथारदों माथो ना बिराद रायलायबायबो आदा बिराद मोजां मोनोलै नोंजों रायलायनो जोंनि लाइभआव सानफ्रामबो फैनो नाजालै आदा नों गैयाबा लाइभआनो सिरि जाथारो नोंजों रायलायै रायलायैसो लाइभआ गोबाव थाङो थोद मोजां जानाय नङालै आदा नोंनि बे आखला बारा मोजां जानाय नङा आदा नोंजों दे गुड नाइट आदा गुड नाइट फंबाय खोस्लि देखाय जावनानै गाज्रि मोनबाय नामा खोस्लि देखाय हरजानानै गाज्रि मोनबाय बुंना होब्रा हैद जानाय नङादां मा फाग्ला बुंलायलायनाय बिदि मोजां जागोन बे उन्दुनो ओंखारानो ओमफ्राय माबाफोरजोंसो रेन्दिफोरजोंसो रायलायलाबायनो थोद गाज्रि ओरैसो होननांगोन ओरै रायलायजाया आदा बिदिखौ दे आंनि माबाफोरखौ नायदो एसे ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामलाबायदो आरो भिडिअखौ फेसबुक रिल्स बानायगासिनो आङो मोना मानो गाज्रि मोनो बेवहाय खालामगोन सिखा खंखाइ लानानै दानब्रुंला हैगोन नै बिदिसो बुंनांगौना आदा ना दा मोनाबा दा बायदियाव जेनेबा आंखौ मोनाब्ला मा खालामगोन होनना सोंहरदों हनै मा खालामगोन आदा नोङो जेनेबा साना सानजाहासो ओंखारो सानजाहा ओंखारानदां सोनाबहा बायदिसो मोनो आं माथो सानजाहा ओंखारनायखौ नुफेराखै आं गां दङमोनब्ला बिरलांगौमोन आदा बर' ब्लगनि बिमल बर' ब्लगनि गाथोन सेराव बिदिमोन आदा ना नै आदा मा होनदों नै देलें हिनजावखौल' लाइन मारिग्रानो नोङो माथो नै ओरै मबाइलाव ओंखारफैगासिनो नोंना बोरैबा होबाय खनसे खनबाव ओइस गोदै मोनदों खोनादों ने आदा एकदम माबानि खोनाखायो दा बे हांसो राजा गाब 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 गाबनाय बायदि खोनाखायो दा मेथाइ खननायखौ नैबे नोंनि बेवाइखौ खननो थिनहरलाय रोंगोन ना रोङा बे माबायदि खोनायो बिनिखौ बुस्थु गाबनाय एब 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 खोनायो ना मायो आंनियाथ' जाखाया आंबो दाबो लाइन मारिग्राखा देलेंजों ओइस आं बिदिनो नुहुरखादों आदा नोंखौ नै नाहरनायावनो आं फट'खौ नाहरगासिनोखा देलेंखौ लाग्रा नायग्रा नुहुरखादों नोंखौ आङो नोंगौना नै मेथाइआ बिराद मोजांलै मा जालायखो देन्जारखा आंना डिपिया ओइस देन्जार नुखादों आदा नोंनिखौ नै आदा नै गावदांथार नै नायदो नै हनै माबा मोखाङा खोबथेबायसो नुवाखै जोंना नै माबायदि बानायो नै इस थाब बोखोलायबाबो नै नायद' नै आदा मोजांथार नै सोरखौ लानो नै नाहरखाद' नै जोंना माबाया रसमा ना मा नामलाय ना फुजा नुबाय मोजां दं आंनाव आदा
बेखौ नुनानै दाख्लै प्रप'ज खालामबावोसो ओइस नंगौ नामा प्रप'ज खालामलायथारदों मा होनो रा आइ लाभ इउ होनहरदों नामा सोरबा सिख्ला दिनै गुड नाइट होनथ'नोसै नामा आदा नेट पेकआ माथो गैला नै नेटआ 90% थांबाय 5Gआनो नाङाखै बोरैबा दिनै जायगाया बोरैबा जानानै दङ 5G नांबालाय नेटआ फ्रि सोलियो ओमफ्राय दा 5G नाङाखै नालाय 4G सो नांनानै दङ औ बेथ' नंगौ नंनाया दे मोजाङानो बाय बाय लाथ'नोसैलै आदा दे दिनै गाज्रि दाम मोनसै 5G नाङाखै नै मानो होनोब्ला नांथ'आ आदा मालाबा जोब्बा आं खबर हरगोन नोंनाव मालाबा जोब्बा जोंनि लाइभफोरखौ नुथाराबा सोनानै हरबानो जाबाय जोंनि नाम्बारखौ नांगौब्ला डिसक्रिपसनाव मोनगोन जोंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव बेयाव नङा आरो गुबुन भिडिअआव नायनानै डिसक्रिपसननिफ्राय लाबानो जाबाय आरो दे अलरेडि आंनि नाम्बार होखाजोबनाय दङ दे नै 5G नांबाय नै रायलायदोलाय दे हरदो दे बाय बाय गुड नाइट नङाबा दे आदा गुड नाइटसै गाबोन रायलायफिनसैलाय मोनाबायना थेंक इउ बिराद मोजां मोनोलै आदा नोंखौ नों फैबाय थाबानो जाबाय जोंनि लाइफआव दे नों लाइफआव फैबाय थाबासो बिराद मोजां मोनलै आदा दे बाय आदा थेंक इउ गुड बाय गुड नाइट सि इउ टुमर' गाबोन आरो फैनानै रायलायफिनगोन दे दोनबाय होमबा आदा दे बाय बाय खेबसे बाय होनहरदो दे गुड नाइट हाय होनहरदो दे खेबसे बाय होनहरदो ओरै बाय बाय होनदो बाय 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 होनहरदो दे खेबसेबाव मा खालामदोंनो गाबोन खैथासोआव दे होनबा र' गाबोन बे टाइमावनो फैदोलाय 9:30 बा 9टा टाइमाव जेनेब्ला जोंनि लाइभखौ नुनाय लोगो लोगो नोंथांनियावथ' नटिफिकेसन सहैगोन ना आदा बे टाइमाव नों ज' फैबानो जाबाय आरो औ दे बाय बाय गुड मर्निं जाखाबाय 12टा जाखानोसै ना गुड मर्निं दे बाय आदा बाय बाय गुड मॉर्निंग हमारा गुड दे मॉर्निंग हो गया बाय आदा दे खाना हो गया बाय हाँ